खुशी खारबोदों हालाय हाफाय लोगोआ हनै गावजों स्रिं स्रिं लाबोफादों बारबोदाय आइलि जाइलि खानाय हगार सारनानै खारबोदों मानो लासै लासै फैयोब्लाबो माथो हागौमोन बिमानि न' सौफैनो सिथ्लायाव होदों गाम्बारि खामफ्लाय औवानि खानजंबो बेयावनो खारनानै थांनो खानायखौ स्राय राजा लामाजोंनो गोजोनथों। बिबान नार्जारि बिथांखौ जोंनि नैबे जौस्राङाव फैनानै गावनि खन्थाइखौ अरायफिननो थाखाय खावलायहरनाय जाबाय। खुलुमबाय मानगोनां थिगिरि आरो बिजिगिरिफोर, आंनि मुङा श्री बिबान नार्जारि, आं थाखो 3आव फरायो। आं दिनै दोंसे बर' खन्थाइ आवरायनो सानदों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय अनसुलि आइ आरो बेखौ लिरदोंमोन आनन्द चन्द्र आगरवाला। अनसुलि आइ सोरनो आंखौ खांग्रा बाग्रा रसमाय रजन खायनो नोग्रा गोसो गोबाजों मोननाय नोंनो आंनि अनसुलि आइ अननायजों मोदै बोयो नायसनलायदोंमोन आंखौ गोबाना नोंनो सिनाय समा मोगौ मोननाय नोंनो आंनि सिमांनाय आबदोंमोन जेब्ला दुखु मोननानै लोमजानाय जायोना उलुलु नानानै आंखौ थाइनैसो सानना गाबनाय नोंनो आंनि सिमांनाय गोजोनथों।